लोखिनाव थांनानै नों गाबखौ हैनांगोन होमबासो लोखिया नोंनो खालाम दा बिसोरनि हिन्दु धर्मआव बेनो नोङो लेखा फरायनायनिब्ला बिद्यानिबा सरस्वती गियान बुद्धि बेपार बाणिज्य जिफोर गणेश नोङो जुदि धन सम्पति आखल दावल आखल आखुबो होमबा सोर लोखि बिमा लोखि माने बेबायदि मोनसे डिपार्टमेन्ट दं दा जोंहा माखासे डिपार्टमेन्ट दं बे डिपार्टमेन्टखौ जोङो स्पेसियेलि माबायदि जोङो सन्मान होयो दा जों होबाय बावखांबाय जोब्बाय जों मेनलि मोनथामखौ खुलुमबाय थायो नङा बाखिखौ जों जास्ट मान होनानै बे उनथिं जनानै थाबाय आरो आलासिफ्रा नै बिथिं चिफ गेस्ट थाबाय इनगरेटर थाबाय माबा माबि थाबाय ओमफ्राय बैथिं गेस्ट अफ अनारफ्राव थाबाय आरो जोंना माखासे सेम बुस्थु प्रक्रिया सिस्टेमा दा बेखौ जों माबोरै डिसिप्लिन खालामलांनो होमब्लानो बै जे जोंनि गेजेराव कन्ट्रेडिक्सन फैबाय थायो जे जों बेयाव थाङा खिन्थु आंनो बेखौ नांगौ होमबा जोंनि धर्मआव आं मा खालामनो नैबे जिनिसखौ जों दा बानायलांनांसिगौ आरोखि लासै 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 नङाबा नों मारै हमथानो बे बुस्थुआ दा सम फैनाय लोगो लोगो गासिबो बुस्थुफ्रा दा जोंहाबो माखासे जिनिसफ्रा लजिक थानांगोन बे मथे जों खालामलांनांगोन आरो होमब्लाना जोंनि जिथु भक्तफोर फलोवार्सफोर बे फलोवार्सफ्रा मोजाङै खालामलांनो हानांगोन ओमफ्राय जोंहा जोंनि सबसे गिदिर प्रब्लेमा आं बेखौनो बुंबाय थादों दाबो जों रावखौबो धरम गुरु हिसाबै जों गायसननो हायाखै खुनु मानसियानो बिराद गोरों बिराद इच्छा सब दंजोबो नाथाय धोरोमनि थाखाय गावखौ बावनो हानाय बर'आव दाबो ओंखारनो हायाखै सोब रोंजोबगौ जोंखौ बुजायोबो बिरादनो आरो बिनि खोथा मथे जों गासिबो सोलिनोबो राजि नाथाय बियो गावनि सांसारिक जीवन गावनि व्यक्तिगत जीवनखौ त्याग खालामनो हानायनि साहस दाबो जायाखै जोंनि प्रब्लेमा बेल'सै जों जुदि दिनै सासे बेबायदि गुरु मोनो आं सानदों जोंनि बाथौआव बर' समाजाव बाथौ धोरोमाव ओरैबायदि मोजां मोनसे धोरोम सिबिनाय बे माबाया थागौ जालांसिगौ रावबो जोंखौ हमथानो हाया दा दिनै बेल' जायफ्रा दिनै आफादगिरि नेहाथारि गाबोन बिबान गैलाब्ला बिसोरनि खामानिया मा जागोन दाना मेन प्रब्लेमा जों बिसोरखौ माबायदि मान होगोन दिनै जों बेयाव सेमिनार खुंदों सोरबा सासे बेवहाय जुदि बे जेबो लेक्सार होआ खिन्थु जोंनि धोरोमाव सासे ओरैबायदि गिदिर गियानि धर्म गुरुमोन बियो बे जुदि जनानै थाफैयो आरो बिसिबां साबसिन जायो जोंनि सावरायनाया आरो बियो जोंखौ लास्टआव मा कमेन्ट्स होलांदोंमोन जे गासिबो थिगैनो दं आवगायबाय था आरो ओरै ओरै खालामबाव माबा मोनसेथ' बियो एनकारेज होलांगोन आरो जायखौ जों भगबान बायदि मानियो बिनिल' अभाब जों बेखौ बोरै दिहुननो नायना आं मोनसे बाथ्रा जेब्लाबो बुंबाय थाबोदोंमोन आगोलाव जे जोङो 10-15 जन 12-13-14 बोसोर बैसोनि बा 20 बोसोर बैसोआनो जाथों नांगौब्ला जों बिसोरखौ धोरोमनि सायाव स्टाडि खालामनो आरो रिसार्च खालामनो बे बुद्धिस्टआवनो थां हिन्दु धर्मनि माबा मोनसेयावनो थां बबेबा मा होनो नोङो जोंहा फादार सिस्टार फरायग्रा ख्रिस्टानफोरना बे कलेजफ्रा जेराव धर्मनि रिसार्च गासिबो बेयावनो थां जों बेबायदि 5 बोसोरनि थाखाय जुदि जों स्टाडियाव हगार हरनो हायो 10 बोसोरनि थाखाय जों स्टाडियाव हगार हरनो हायो सम्पूर्ण बिसोरनि जिथु सिस्टेम बेखौ नायनानै जोंनि बाथौआव जाहाथे बिसोरो खामानि मावफैयो खारन जों धोरोमाव गोदानथार बेथ' जोंनि कालचार बायदिसोमोन माने बाथौ धोरोमा जानाय समाव धर्म होननाय बुस्थुआनो गैयामोन बर'फ्रा बेखौ मोनसे मानसि हिसाबै सोलिनांगौबा समाज हिसाबै सोलिनांगौबा जोङो बे बुहुमाव सोरबादि गोहोगोरा शक्तिशाली इसोर दं बेखौ जों मानिनांगोन आरो बे इसोरा बेबायदि सिजौ दंफां बेवहाय मोनो जों बेवहायनो जेरै बे न'आवबो थाया जेरावबो थाया जोंनि आफा बोराइ बाथौहा मन्दिर गिदिर मोजां लुब्लाबो थाया नों बिनि नामै बेवहाय प्रसाद हो बेहा आपत्ति गैया खिन्थु बेयो थाङै थाङै बाहेरायावल' खारनानै थाहैबाय थायो आरो सिजौ दंफाङावल' सिजौ दंफांखौ नों खुनु दिन न' सिङाव गायना लानो हाया माने आफा बोराइ बाथौखौ नों जबरदस्त नोंनि न'आव सोनो नागिरबाबो बे सिथ्लायाव थाखागोन थाङा जोंनिया मालायनि बायदि नङा आरो बेखौ जबरदस्त खालामोब्ला
नोंनिया जेबो जाफुंनाय नङा होमबा नों जुदि सिङाव बिराद मार्बल टाइल्स ग्रेनेड टेनेड होनानैलायनो नोङो 10 लाखनि मन्दिर बानाय सिजौखौ गायाखिसै नों नङा होमबा जायगा होआखिसै नोङो सिथ्लायाव थाबा बे थाया गतिके जेसेखि लुवा बेजों जानाय नङा जेब्लासिम बियो बाथौ मोनसे गायसना फाबाबो थानांगोन फामुब्लाबो बायहेरायाव फुजि बेयाव खुनु आपत्ति गैया भगबानाथ' जेनिफ्रायबो नुहुरो नोंनि न'आव थांगोन बेरायनानै फैगोन जेरावबो थांगोन नायग्लानानै फैगोन बियो नोंनि खबरखौ लाबाय थागोन बियो नों बेयाव फुजिबाय थानांगोन खिन्थु नोंनि न'खराव बियो फाबाथ' थाथारनांगोन जायगा नोंनि न'नि गुरु हिसाबै नों आफा बोराइ बाथौखौ फाबा जायगा होनानै दोनथारनांगौ दा बेफोर बहुत बुस्थु जोंनि धर्मआव बेजालाव बिराद खस्थ'आव बारा खिन्थु धर्म सिबिनायावथ' खस्थ'आव खालामनांगौ गोदो दा इण्ड'नेसियानि बर' होननानै थांलायाखै होनबा जोंनि मानसिफ्रा माबायदि गिलु बालु बिसिनि माने इसोर फुजिनाया हा इसोरनो जेखौ बावनो लाङोना बेसेबांबा बे जिथु नोङो माइरं दैरं माबा माबि हरगोन बेखौ हिन्जावफ्रा रुजुन रुजुन लानानै थाङो थाखो थाखो गेद्दा गुद्दा नों सिं सादों ना मा सादों उपाय गैया बिसासानो बेनो आरो धोरोम खान्थि समाज खान्थियानो बिसोरना बेनो बेखौ खालामनो हायाब्ला नों मानसियानो नङा बिराद बहुत दं सोरबालाय दालाय जों नुवा होमबा मन्दिराव हाबा थाबायनानै थांमोना ओरै खुलुम खुलुम जे उन्दु उन्दु थांबाय थायो सिरिबाबो गाखोलांबाय मोनसे बिसास बिनि गुरुआनो बुंदों नों बिदिबासो भगबानखौ मोनगोन खिन्थु नोङो थाबायनानै थाङोबा मोना गतिके उन्दुलांबाय थानांगोन नों बिदि खुलुमलांबाय थानांगोन नोङो बेबायदिलाय जों अद्भुत माखासे जिनिसफोर नुवा होमबा गतिके जों होनब्ला अकल बे सिजौ गायनाय बेरा दुमनायखौ भेजाल मोनोब्ला बोरै जालायखो जोंना गतिके मावनांगोन बाथौ दुमनायबा जाथारला बिपिएल जागासिनो दं जोंना बाथौ दुमनाय जिथु बेरा खुन्थाया फिसानिफ्राय फिसा बाथौआ एसे बिजौथिं गुवार जानांगौना जानाङा दा औवाया फिसा जाबाय नालाय खुन्थाया बे गुरुफोरनि नामै जों जेखौ होदों ओरै लाखिनो हायिनि ओरै जाफैफिनजोबो लासै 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 माइलि खसो जाहैसै बाथौआ बेफोरखौबो जोङो थाल लानांगोन जोंनि बे बानाय ओरैबानो जायो होननाय बेजों जोंनि बाथौनि महरानो जुदि सेबा गैया जालाङो जायखौ नों गुरु होनदों बे गुरुखौ जुदि मोनजायै बायदि लेटें पेटें खालामनो नागिरो बे आसि फिसा जों जुदि गुरु होननानै मानियोबा बेसेबां मजबुत जानांगोन बे नङा होमबा खुन्थाया दा बेफोर कयेकटा फिसा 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 जिनिस ओंखायनो आं होननाया सेमिनाराथ' बहुत जाबाय मावनाया जालाङाबा हाग्राया रज'लांफिनबाय थागोन नों एवस्रांलांबाय था हाग्राया रज'लांबाय थागोन खैबार एवस्रांनो नोङो ओंखायनो गुदिनिफ्रायनो जोंहा साफायाबो जालांबाय थानांगोन गतिके गोबां जोंहा गियानि मानसिफोर दं आंथ' धोरोमनि सायाव एथ' सरसा गैया आं जास्ट एग्जाम्पल बोरै जों धोरोमखौ सिबिनो हायो मानो हायो धोरोमाथ' गावनो सिबिनांगोन मालाया बुंनाय जाया आं मोनसे खोथा दस्राफोरनाव थांबाबो मायावबो बुंगासिनो धोरोम सिबिनाया मा बुस्थु मालाया बुंनानै फोरोंनानै आं बुंनायनि जेबो खामानि जाया आं बुंनाया बिराद मोजां खोथा बुंदोंलै एमपिआ एमपिखौ बाख्नायबाय थाबा नङाबा खामानि जागोन ना नों जुदि निजे बेखौ मावा गतिके धर्मआबो बे जिनिस होनदों आं रुजुनानै खोन्थाबाय थायो एसे माबा खोनादों हयथ' मोनसे मिस्टि जानाय बायदि धर्म सिबिनायनि टेस्टआ थरसे रसगल्लाखौ जुदि नोङो जायो नोंनाव जुदि सोङो मालाया माबायदि गोदै बियो बेरे मोदै बायदि गोदै ना सिनि बायदि गोदै ना खुसेरनि बायदि गोदै ना